logofor ani maya. Macam-macam kusur-kusur. Good afternoon लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअजों फैफिनलायबाय नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम लोगोफोर जोंना थाइजौआनो जाबाबो जाख'नो हाला राननानैसो हरगासिनो आङो जा बुरजा मोनबाय नै दिनैबो आंनि दाउ माखासेखौ मानसिखौबो गिलायबावाखैसोलाय थाइजौआनो अखाजोंनो सिरिजोब्बाय एकदमबारे नै जा बुरजा मोनलायबाय दिनैबो दिनैनि खानाया आंनायनो जासिगोन थास' गोसोमथारा ओमफ्राय दिंखिया ओमफ्राय नै थालिर दानहैदोंमोन आं दहाय बेनो जा बुरजा ओंखारदों खावसे बाहागिफोरनो रानना हैबाय ओमफ्राय दा बेखौ आं संनानै जानोसै आरो दिनैनि मैयानो मैगङा आंना बेनो थास' गोसोमखौ दिनै संनानै जानोसै दिंखियाखौबो मैयानो खाखानायमोन दिनै संनोसै नै दिंखियाखौजों थालिरखौजों संग्रोनोसै आं हानायखौ देखायलायाखिसै दिंखियाजों बुद भाजा एवबा जानो जि टेस्टि मोनो लोगोफोर जानाय नायलाय नोंथांमोनाबो जाफेराखैबा फारसेथिं दिंखिया भाजा एवगासिनो ओमफ्राय नै फारसेथिं थालिरबो एवनोसै आङो संनोसै ओंख्रि बेयावबो बुद होबाय फारसेथिं ओंखाम ओंख्रि संदों फारसेथिं नै फिसालाजों आंजों थाइजौबो जागासिनो फिसाला लेमदों थाइजौ जानो नागिरदों लोगोफोर माजों आंजों जानो ओंखाराखै जोंनि न'आव खामानि आंसो मावो बिराद मावो नामा नोङो एम्फौ सुनाया ओरैबोथ' मोजां गोजा नुयो नुनायाव ओमफ्राय एम्फौ सुनाय गोजा दङ मालाय मालाय नायनायाव मोजां आखला माबायदि गबोदों एम्फौआ थाबायलायदों नै थाइजौ जाखांबाय थाइजौ जाखांनानै नै मैयानि थास' गोसोम दानना दोननायखौ लेमबाय दिनैनो जाखानोसै नोंखायना नोंगौ हाइजें होनाङानो थास' ओंख्रियाव ओंखायनोथ' होआखिसै आङो ओमफ्राय फारसेथिं नै थालिर ओंख्रियाबो मोनबाय दिंखिया भाजायाबो मोनबाय एबार थास'खौ जानोसै न'निनो बानलु बोरदोन होबाय आं थास'आव मस्ला मस्लियाव देखाबाय थास'आव होनो थाखाय थास'खौ जाननोसै एबार बेयावनो आं खालि सामब्राम बानलु थावआवनो होनायजों लोगोसे मस्ला मस्लिखौबो होफ्राङो अयभागानो जालांबाय होमबासो मैगङाव हाबनाय बायदि मोनो आङो उनाव हालदै होबाथाय एखे नांनाय बायदि मोना मानोबा मस्ला मस्लिखौबो थावआव होनो मोनबासो गोजोनो बुदानो मेन पार्ट रखम जानानै दङ दिनै गासिबावबो बुद एफा एफा होजोब्बाय आङो जा टेस्टि जाखायो बुद होबाबो ओंखायनोथ' थास'आवबो बुद होबाय आं थास' गोसोम थारा आलु बुद एवनोसै लोगोसे अमा बेदर सावनाय गेसावनो सावबाय आङो अखा हानायखाय बन गोथांसो गोरान गैयैखायनो अदाबाव सावहैयाखिसै आङो गेसावनो सावबाय आरोना जा टेस्टि जानोसै लोगोफोर आङो दिनै साबस्क्राइब खालामो थास' गोसोम जों आलु मटर ओंखाम रेडि दिंखिया भाजा थालिर आलु जल अमा बेदर
बेदराव होनो थाखाय गंगार दुन्दियाखौ एसे देनो नागिरबाय आङो बानलुजों गंगार दुन्दियाजों देनानै लगायबाय। बादाना पियास होयि केसारि आरो ओंखाम। आखाइ सुहैदो। मा? केसारि आरो दाउदै। नोंहा बेदर दं, बेदर जाया नोङो? अमा बेदर जा। बेदर सावनाय, दिंखिया भाजा, थास' गोसोम, थालिर आलु ओंख्रि।